back to my Tangki Road channel. Dini arbo जोङो नै मोनसे माने सानखांब्रबनानै मम' जानो नागिरदों guys. दा मम' first time मम' बानायनो सानबाय आरोना. बानायफेरनाय जायाखै माबायदि नुयो माबायदि जायो बानायनानै जानायसै. दा नै स्प्रिं अनियन सायदों ओरैहाय सामब्राम दानग्लिदों ओरै सासेया सैदों ओरै सासेया मैदा नादों सासे नै दुनिया सायदों सासे लोमजानानै उन्दुना दं सासेयाव लोमजानानै उन्दुनानै दङ बे माबा नानि फिसाय जाखा नस्थ'नो दाखालि लोगो मोनफैदोंमोन नामा लोगोफोर अब्ला जों दायो खामानि मावबाय थादों नोंसोरबो भिडिअखौ नायलांबाय थादों जोबजासे विदाउट स्किप ओके गाइस गाइस इस लड़के ने हेलमेट डाल के प्याज काट कर रहा है क्योंकि वो विदाउट हेलमेट मतलब वो आँखों खुला करके प्याज को काट कर नहीं सकता है इसी तरह वो प्याज को काटने से उसका आँखों में प्याज का गैस अंदर नहीं जा सकता है इसलिए वो हेलमेट डाल के प्याज काट कर रहा है ये है असली प्याज मास्टर सो गाइस और एक लेडी से उसके साथ वो दूसरा साइड में बैठा हुआ है उसने भी अपना आँखों को प्रोटेक्ट करने के लिए एक ससुरमा डाल के उसने भी प्याज काट कर रहा है देखो आप लोग देख सकते हैं वो जो हेलमेट वाला है उसका हस्बैंड भी प्याज को काट नहीं कर सकता है प्याज ज़्यादा है इसलिए उन लोग आंसू बहने को बंद करने के लिए हेलमेट डाल के सुसुमा डाल के प्याज काटने को हम देख रहा है Kemudian dia mabuk sepeda. Oh yang mana? So guys जोङो करिन्डर स्प्रिं अनियन्स गासैखौबो हाखांजोबनानै दायो बेदरखौबो दानग्लिखांनानै मिक्स खालामनायसै नै मिक्स खालामनानैहाय बेयावहाय मस्ला मस्लि सया सस गासैखौबो जोङो होजोबबाय दा आखाइजों मिलायनायसै नाथाय गाज्रि दामोनदै गाइस आखाइयावहाय जोङो ग्लभ्स गाननानै मिलायनाय जायाखिसै मानो होनोब्ला गावबागावनो जाखागोन नालाय ओंखायनो ओरैनो आखाइखौ मोजाङै सुनानैहाय लगायनाय जाबाय आरो सोरबा सोरबाया साननो हागौ आखाइजोंसो मिलायदों मैला फालानो होननानैहाय नाथाय जों गावबागावनो जागोन हिसाबै बेखौ आखाइजों लगायखानाय जाबाय जों बेबायदि जुदि बाजारावहाय बायनानै जानांगौब्ला बेंगलर बायदियावहाय प्लेट मोनसेयावनो 70 रुपिस चिकेन मम'आ गाइस जुदि बेबायदि नोङो बिस गोबां बायनानै जानांगौब्ला बियो प्लेट मोनबेसे जागोन बेयाव नोंसोरो हिसाब खालामनो हानाय नङा गैयालाबो बेयावहाय 50-60 प्लेटना जागोन बे बाजाराव बानायग्राफोरनि बायदिब्ला बिसोरथ' फिसाल'सो बानायनानै फानो जोङो नुखायो बेंगलरावहाय लामा सामा फानग्राफोरनि मम'आ ओरैबायदि फिसा नेपालिफोर फानो ओमफ्राय टेस्टआबो इसिबां गैबावासो होनब्लाबो जों समाव बायनानै जायो बेनिखायनो बायनानै जास्लायस्लाय गावबागावनो बानायनानै जानायसै होननानै जों रेडि खालामनानै जानाय जाबाय नायलांदो गाइस सेफ दंखायो नालाय बानायबावदों इयाव नै जारुआ नाग्राया आं
Mini जानांगो नामा जों बानायसाबदों गाइस मालाबो बानायाखै बानायनायालाय होमबाबो सोलोंदों आरो माबायदि जादोंना जायाखै नेक्स्ट टाइमाव जाहाथे बिनिफ्राय साबसिन जागोन खोमा सानदों आं नेक्स्ट टाइमाव अमानि जागोन ने अमानि जायो ना दाउनि जायो दिनैलाय दाउनि बानायबाय दासो आसोल मम' गेब्लेबायबो बानायग्राया ओरै नै होननानै बुंहरदों आरो जाग्राया जों बानायगोन मोजां ओंखारदों